देहा सोलेर मोजाङैनो थायो आरो लोगोसे बेखौनो आं खावलायनो लुबैदों बिनानावा जाहाथे माबेबा मोनसे जेंनायाव गोलैदोंबा जोंनो एसेबाबो खौरां हरो जोंनि ज्ञानोदय लाइब्रेरिया मोनसे सोलोंनायनिल' फुंखा नङा बेयो जोङो साफ्रोमखौबो जोंनि जे साफ्रोमबो सोद्रोमा ज्ञानोदय लाइब्रेरिनि जाय सोद्रोमाया माबा मोनसे खैफोदाव गोलैदोंबा जोङो हेफाजाब होयालासिनो थाफेराखै आरो इयुनावबो जों होलांबाय थागोन बेनिखायनो आं बिनानावखौ खावलायनो लुबैदों जाहाथे माहायबा जेंनायाव गोलैदोंबा माबा मोनसे गोनांथि जादोंब्ला जाहाथे जोंनो फोरमायहरो बेखौनो आङो बिनानावसिम खावलायनाय थाबाय गोजोन्थों Hai, berbeda. Mana Minanau? Sriya Bromo. Santinogorni. Santinogorni. Kelas 8 फरायगासिनो. Kelas 8. Spa James Bromoनि फिसाजो. James Bromo. दे. बिमाबो बावबायमोन. दे. खय बोसोर जाखो? 13 जाबाय. एबार 13 जाबाय. 12 बारबाय. दे मोजां लेखा गोरों जाथों दे. ओमफ्राय मोसानोबो गोरों, गान खननोबो गोरों. नांगौ ओमफ्राय जोंनि दतमा एरियाखौ नाम लाखिनांगौ दे मोजां आखलनि जानानै दे औ दे जों बयनिबो बोरा नोंनाव दं आशीर्बादा दे नानि दे हेपि बार्थडे टु औ दे खुलुमलायना औ दे सना दे औ Ida chocolate happy birthday nanini Sriya Bromo nanani birthday celebration खालामदों wish खालामदों wish खालाम दे happy birthday होन बयबो Sungguh wish खालाम Này soal monakai Siapa dong bawa? Oleh Sania. Oleh. Entai. Sania. Oleh. Sini bersama. Thank you Han. Apa kok? बिथाङा जोंनि मोसाखावरि श्रिया ब्रह्म बिनि जोनोम सान दिनै अन्नानै मोजां बार्थडे निनो जोबनाय लास्ट दिनखालि जोनोम मोनदों सानसेल' थारसैमोन बोसोर गोदान मुङाव जोनोम मोननो दा अब्लाबो बिथांखौ जोङो बिथाङा माने बे जोबनाय सानखालि जोनोम मोनदों बियो बे 365 डेजनि गेजेराव बे 65 नाम्बाराव जोनोम मोनदों बिथाङा दा बिथांनि जे जोनोम सानाव आङो गाहाम हामलायथि महरै मा बावबावनो हानो दा दान्दिसेनि उनाव माबा मोनसेबाबो सफैगासिनो बिथांनो आङो गथायगोन दा बे गथायनायनि मुङाव आङो बिथांनो जे मान बावगोन बेजों लोगोसे मा बुंनानै मान बावगोन दा दान्दिसे उनाव मिथिनो मोनगोन दा
आरो अननानै जाहाथे जों बिनानावखौ एसे गोनो गोग्लैयो आरो आखाइ मावफिनजोबगोन दे